थुंग्रिनि दाहाराव खर' होबाय जोंब्लावनाय अराव सोलेरबावबाय होनब्लासो जोङो खर'आव बे जोहोलाव आर'नाइ मोनगानबाय। बे जोंनिहा दाहा गैया बेनि थाखाय जों थैलांगोन होनब्लाबो जोंनि मोन्थायखौ जों लानानैसो गारखागोन। बर' बिमा दुखु होआ गसंना थागोन सिगाङाव सोलेरबावगोन जों थैलांगोन हुगारलांगोन मेगन मोदै। देहायाव जों उजिबाय देरनानै जों गेलेबाय बे थावनिया जोंनि आंगोनि। नों जोंखौ जोनोम होबाय नोंसोरजों जों गेलेबाय नोंसोरनि रैखाथिया जोंनि बे गुदि। गय खान्थालजों आबुं गामियाव बैसागुआं नुवासै थांना थाथों आंनि लोगोनि जायखौ आङो खेबसे नुवासै।